गाज्रि खाफालाय हाफां नोंहा बेरे फुंजानि बिमाजों रायजानांगौ अमा आदार होयैनि आरो अमा आदार लांनो फैबाय बेयावबो अमा राजाजों रायजानांबाय मा एसे गाज्रि खाफालाय आंनालाय अमाखौनो देथारगोन आं रागा जोंबा माथो बालिखौनो खालिसो लानानै फैबाय बोरो अफ्रियालाय नाहरासै अमा राजाजों नांलायनासो फैबाय आं अफ्रि बेनो थांबाय आंखौ रायबायसो नोंनाबो मालाय खुगाया खमनो बानलु बायदि गोसासो खादा मा बुंना लाहैखो नोंलाय आं अमा राजा लानाव अफ्रि लायनो बाखायो बायदिसिना बुंहरो बिसा बिनिखायनो आंखौ अमा राजा लानाव थिनहरनाङा न'नि खामानिखौथ' मोजाङै मावनोनो रोंखाया बाहेरनि खामानि थिनबाबो बेहाबो उदाया खालि जानाय मबाइल थुनाय बेल'सै दालाय अमानोलाय माखौ होबावनांगौ जाखो थां बै खालबाराव थानाय थास' बिफां फांनैसो दं बेखौनो दानफायनानै रुनानै होफै लाजिजिं थास' लाया माथो जानोखौबा लाजिया मबाइल थुनायखौबा लाजिया मावनोखौबा लाजिदों दा रां हौवानि न' लांबाथाय मंगलबाराव लांना बिस्थिबारावसो थिनहरफिनगोन बेबायदि आखलबा खालि मबाइल थुनाय जानाय लोंनाय बेरायनाय बेफोरखौबा लाजिया खामानि मोनसे थिनलाय जि लाजिगोन पापियाव अमा राजाया बेजों नांलायनानै दा बिमाजों रायजानोसो थोसोबाय आङो पापियाव अमा राजाया साला बेरे फुंजानि एफा रायदों आंखौ र' खारनोसै आं नार्जि बुदांनाव बे नार्जि बुदाङा एसेबां फन हरबाय आङो दाबो थिखाना बियो र' डाइरेक्ट न'आव थांजाखाबासो मिथिगोन बियो आंजों बिमायाबो एसेबां रायो आंखौ आयौ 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 खोमा लौलायनाय मबाइल थुबाय थानायनि दाय जादोंना र' नार्जि बुदानाव खारसनखांनायनि उनाव न'आवनो फैया आङो बहा थांनो नागिरदोंलाय हाफां खारसननो थांनो नागिरदों आं नार्जि बुदांनाव खारसननो थांनो औ खारसननो थांनो नागिरदों आं बेनिखायनो लाबोजोबखाबाय आं बेगफोरखौबो खारसननो थांनो नागिरनायाव थफ्ला थफ्लिसो लायो दा बेग लायाना थफ्ला थफ्लि जुनो टाइम गैया आंहा बेगाव जि दंमोन बेखौनो लाना फैबाय आं नार्जि बुदाङालाय मिन्थियाथ' बहा दंथाय सोरजोंबासो अमा बेदरजों रुनानै जाजागासिनो दङ खोमा नार्जि बुदाङा बेनिखायनो आंनि फनखौ थिखोआखै आच्छा हाफां नार्जि बुदाङाव खारसनहैबानोसै नोङो मा नार्जि बुदाङाव खारसनहैया नोंनाव खारसनहैनांगौ नामा लाजिलै आं बिदि होनबा होमबालाय आंनावनो खारसनहैनोबालाय जंगला फाल्थु फाल्थु खोथा बुंनो हादे नों दा रावनोबो दा खिन्थाथ' दे आंखौ खारसनहैगोन होननानै उनाव खारसनखांबा खिन्था दे बयनोबो खिन्थाख' बावनाङा जौ होबासो खिन्थागोनलां सन्दला दालाय बबेनिफ्राय मोनना जौ होनो आंलाय देनां आं खारसनखांनायनि उनाव जौ संबाथाय लोंहैबानो जाबाय दे एसे गोबाव नेनांगौ आरो जेबो नङा दे दे बे खेबसेखौ हेल्प खालामदो दे बयनोबो खिन्था दे गाबोन जोंहानि बिमानानो फार्स्ट खोन्थायदां हाफाङा खारसनहैबाय होननानै दे जागोन थुदो नार्जि बुदांलानि न'आव थांनोसै ओमफ्राय नों नार्जि बुदांनो खोन्थाहरखाबाय आंनि फनखौनो थिखोआखै नार्जि बुदां दाबो डाइरेक्ट बिसोरनि न'आव थांनानै आं खारसननो फैबाय होनहैखागोन आं आयौ बिदिबा जागोनसो जायोना जाया आं मिथियाहाय आं खारसनफेरनानै नायाखै आङो बेनिखायनो फार्स्ट टाइम खारसनफेरनाय नालाय थ' नोंखौ लाना थांफानोसै आं नोंनो दोनै थांदो आंखो होमबालाय आंबो रावबो सिख्लाफोरखौ बेबायदि खारसननाय थांनायाव दोनहैफेराखै दिनै नोंखौनो फार्स्ट दोनहैनोसै थ' एक्सपिरियेन्सखौ लानाय नायनोसै आच्छा हाफां न'आथ' बेनोमोन दा नार्जि बुदांनि न'आ औ एबार बे न'आ हाफांनिबो जासिगोन माने आंनिबो साननानैनो मोजां मोनखालाय हरलायदों हाफां आरो नार्जि बुदांनि न' हौवाथे थुरु लाबलाय थुरु लाब थुदो गेदा खेवदो थाब खारसननांगौ आंहा इनिफ्राय बिमानो खिन्थाहरथारनांगौ बे बिमाया आंखौ रायबाय थायोना न'आव थाबा एबार माखौबा रायबाव खोन्थाहरनो आं बिमानो फार्स्ट खोन्थाहरगोन आं आयै आं खारसनफैबाय होननानै नार्जि बुदांनोथ' खबर हरगो बेथ' फनखौनो रिसिभ खालामबावाखै आंनिखौ जेबो नङा दे नार्जि बुदां आंखौ जि मोजां मोनखायो गोसो थोखायो बे आंनि खोथाखौ मानिखागोन थेवबो खेबसे फन हर नामा आं फन हरना नायनि होमबा हेलौ नार्जि बुदां बहा दं नों मानो फन थिखाङाखै आंखौ हाफां मानो एसेबां फन हरामोन आंखौलाय नोंखौ थैनोसोबाबो मोननाय नङा मिथिबाय एसेबां फन हरबाय मानो थिखाङाखैमोन नों आं मिटिंआवसो एसे बिजि दङमोन आं नोंसानि न' खाथियाव दंफैयो माने नोंसानि न'नि गेटआव मा खालामहैदों बेवहायलाय नोंलाय नोंनाव खारसननो फैबाय आं मा होनगो खारसननो औ नों थाब फैयाबा आं नोंसानि न'आव थांनानै आं खारसननो फैबाय होननानै बुंहैखानोसै आं नोंसा आइ आफामोननि सिगाङाव ओमफ्राय इसेबां हरखाबनो मानो बेबायदि डिसिसन लाखो नोंलाय
न'आव थानानै आइजों रायजाबाय थाया माथो आं सामफ्रामबो फुंबानो रायो मावबाबो दांबाबो रायबाय थायो बेनिखायनो नोंनाव खारसननो फैखाबाय आं हे हाफां बेफोरबायदि जायाथ' एसेबां हरखाब डिसिसन लाजायाथ' बेफोरो मिन्थिया आं जेबो जायखिजाया नोंनाव खारसननो फैबाय नालाय खारसननो फैखाबाय आरो र' न'आव दाहाबैथ' आं थांगासिनो दङ र' एसे बाहेरायाव थाथ' दे होमबालाय ओइ बे हाफाङाबो मा गोदाव सोराव जाब्रबलाबायब्रा दसेनो मा होनखो नारजि बुदाङा न'आव हावैथ'नो खोन्थाथ'वाखै दसे बाहेरायावनो थाथ'नांगौनो दिनै भगबाना फैबाबो न'आव थांफिनथाराहां नारजि बुदांनाव खारसन फैबाय नालाय खारसनासो थाखागोन आं आंबो हाबा मोनजायो जि गोबाव जाबायमोनलै नोंसोरनि सायावनो ना बेदर मोनजाबानो जाबाय आरो सिन्था खालामनाङा नों जिखौ जानो लुगैयो बेखौनो जाहोगोन आं जायखिजाया आंना खारसननाया जाबानो जाबाय नै नारजि बुदाङाबो फैखाबाय हाय नारजि बुदां आं नोंनाव खारसननो फैबाय हाफां नोंनि खर'खौलाय सोर ब्रेन वास खालामनानै होखो हरखाबनो बेबायदि खारसननायनि सिमां नुलाबायबाय नोङो बिमाया सामफ्रामबो आंखौ रायबाय थायो हौवानि न'आव थांबा बेबायदि मावनांगोन हौवानि न'आव थांबाथाय बेबायदि खालामनांगोन बायदिसिना होननानै खामानि दामानिखौ लानानै रायबाय थायो बेनिखायनो खारसननानै फैसाखाबाय आङो आइखौ देखायनो लुगैदों आं हाबा जाखांनानै आं बेसेबां सान्थि थागोन बेखौ देखायनो लुगैदों आं आइनि सिगाङाव ओइ हाफां बिमाफोरा मोजांखौसो बुङोलै बिमानि फिसा रायनाय खोथाखौनो लानानै बेबायदि खारसननो फैबायबो नोङो आच्छा नारजि बुदां आं जे नोंनाव खारसननो फैदों नों बेखौ हेपि जायाखै हा खोथाया बिदि नङालै माने नोंसा आइ आफामोननो खोन्थाबोआलासिनो बेबायदि खारखुमा बोबोनाया एसे गाज्रि जायो आरोना बिमा बिफाया दुखु मोनोना आंखौ सामफ्रामबो बेरे फुंजानि रायनाया आंखौ दुखु होनाय जायाखै नामा आंखौबोथ' दुखु होयो बिमाफोरालाय खामानि रोंथों माथों होननानैसो एसे एनैखौ रायोना बेखौनो नों गाज्रि मोननांगौ जाबाय गावहाबो मावखायानो खोमा खामानिखौ न'आव नारजि बुदां नों बिदिसो बुंबाय नोंखौ इसेबां मोजां मोनो आं नोंखौ इसेबां गोसो थोयो आं बेनिखायनो नोंनाव खारसननो फैबाय आंनि दुखु सुखुखौ बुजिगोन होननानै आरो मा मिथिगौ ना नोंनि थाखायनो आङो आइजों रायजानांगौ गोनां जायो नोंजों फन रायलायनायनि नोंजों मेसेज गेलेनायनि नोंजों हराव फन रायलायबाबोथ' आइ आंखौ रायो फुङाव नों मालाबा फन हरबाथाय नोंनो आंबो फन हरफिनोना बेफोरखौनो आइया रायो मिथिबाय नोंनि थाखायबो रायजायो आं आइजों आरो नों बिदिसो बुंदों हाफां आंबो बुजिदों नोंनि दुखुखौ थेवबो बेफोरबायदि खारसनलायनायखौ आं मोजां मोना मिथिबाय नोंसा आइमोनाबो मिथिनाय जानांगोन जोंहा न'खरावबो मिथिनाय जानांगोन मोननैबो न'खराव राजि थानांगोन होमबासो सिगां आंखौ मोजां मोननायनि सिगां नोंनि न'खराव सोंग्रोनायमोन नों आंनि आइ आफानाव सोंफैनायमोन नों हाबाखौ आं मोजां मोननोसै होननानै दा नोङो खारसननायनि खोथा लानानै हाबानि खोथा लानानै नों बेबायदि बुंदों नों आंखौ मोजांखौनो मोनखाया मिथिबाय नारजि बुदां मिथिबाय आं नोंखौ मोजां मोनोब्रा आं नोंखौनो हाबा खालामगोन नांगौबा नोंसानि न'आव थांनानैनो बिहैगोन आं नोंखौ थेवबो बेबायदि नोंसा आइमोनखौ दुखु होननानै बिदि दा खारसन मिथिबाय हाफां आङो बिमाजों नांलायनानै बिदि लालायनानै आं दिनै नोंनाव खारसननो फैबाय नों आंखौ खारसननो होला माने ओइ जाबायलै जाम्बि जाबाय आं नोंखौ अनोलै थौ आं नोंखौ न'आव दोनना फैफिनसै आंहा आथिं दं आखाइ दं थांगोन आंहा दरखार गैया दिनैबाय नोंखौ नांलाबो आंनो हिनजाव गोदाननि जै मालै माथो हाबा मोनजासिगोन सैमा अरलाय होसिगोन माथो सोर खोन्थालायखो नोंसोरनोलाय मोदोमनाय बिबारखौ सिखोमानो हाया होननाय खोथाखौ नोंसोरलाय मिथिया नामाब्रा खोनायो बारजोंनो उरायनानै जोंनि खोमायाव हाबफैयो मिथिबाय मालाय सन्थला खाफाल जिला बाहागो लाखाबाय नामा नोंहा बेदरनि नानि जौनि ओइ बम्ब्र आरो अमा राजा मा गोदाव सोराव खोथा बुंदों सोर खारसन नायदों बेयावलाय रावबो खारसन नायग्राखै थगायदों नारजि बुदाङा थगायसुलासो बियो सासे आं खारसननो फैदोंमोनथ' आरो आंखौ खारसननो होलानो बियो आंखौ मोजांखौनो मोना नारजि बुदाङा हापां बेसेरा हापां मोजां मोनखायालै बियो नारजि बुदाङा बेनिखायनो नोंखौ खारसननो फैनो नागिरनायाबो लाखियाखै थगाय जाबाय नों नारजि बुदांजों ओइ अमा राजा मा एरलाबायदों आंनो हांग्रिमोनदिखौ गोसोमबाबो मोजां मोनाबाबो लायबाय हाबाबो खालामबाय नारजि बुदाङाथ' हापांखौ मोजां मोनोलै जुदि मोजां मोनथारोमोनबा मानोथो हापांखौ लाखिनो हायाखै मोजां मोना बेयो मोजां मोना औ दा बे आंखौ मोजां मोनखाया बेनिखायनो आं दहाय फुङावबो बेखौ बांगाल हिनजावजोंसो दोनखारलायनाय सिमां नुदों बेबो गथ' साब्रै गोनांजों होमबाथ' नारजि बुदांखौ मोजां मोनखायालै नोंथ' सिमाङावबो बिदि नुलायबायबालाय ओइ अमा राजा बारा जाबाय नोंना बुंनाया
जेबो बारा जायाखै मिथिबाय नाजिबुदां नों आंखौ मोजां मोनखाया बेनिखायनो नों आंखौ दिनै खारसननो फैनायावबो लाखिनो हायाखै हाफां सना आं नोंखौ बुंखाबाय दा मानो थाखाय नोंखौ खारसननाङा होनदों आं नोंखौ नोंसानि आइमोननाव सोंनानै लायनोसै मिथिबाय हाबा गिदिर खालामगोन आं आइखौ रागा जोंनानैनो खारसननो फैदों आरो आइ बुंगासिनो नोङो नांलाबा आंनो नोंखौ नाजिबुदां मिथिबाय नांला आंनो बेनिफ्राय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला ब्रेकआप बाय बेफोर सब गासिबो नोंनि थाखायनो जादों मिथिबायना अमा राजा आरो नों सन्थला नोंनि थाखायबो लामाया दाय जादोंसै लामाया हाफांनि उन थांनि बोरैबाबो बहाबाबो थैहैबाय मा जानांगौ जाखो बोरै मोनदों नाजिबुदां बोरै मोनदों ब्रेकआप जाबायना बिराद मोजां मोनदों आंथ बेलाय नोंनि आदत खादा मालायनि दुखुखौ नुबा खुसि जाग्रा दाखालिनिखौ बावबाय आंखौ ज' लोगो नांनानै नोंसोर आंखौ लाजि फोनांना बेनिखायनो सासे नोंसोरखौबो नायगोन आं मिथिबाय मालाय अमा राजा आंखौबो नायगोन नामा नोंसोर गासैखौबो गाराब्रा आङो नायबाय था नैबे अमा राजा फान्था गेलाया नोंसोरनि खिथुआव अर सावनानै होगोन खर'आव दै गोदौ होगोन आं नायबाय था